Hai logoफोर what's up people माबोरै दं गासैबो मोजाङै दं ना आंबो मोजाङै दंथ'यो दासान्दि माने आङो दा हाखराव दुगैनो थांदोंमोन आरो ना स्कुल थांनो थाखाय स' दुगैना फैबाय गोजांदो बेनिखाय स्वेटार गानदो माने दैयाबो रानजोब्बाय नालाय बेनिखाय आं बाल्थिंखौ लानानै बाल्थिंजों हाबखांना दुगैहैयो आरो ना स' बिदिब्ला नायलांदो A few moments later. ओंखारखांबाय आरो ना लोगोफोर आं दा नायनो हागोन आं माने नै जायदि सिङाव गस्ला गानना लाबा मोजां मोना आरो ना गोलोमोना गोलोमदैया गस्लायाव नांजोबो ओंखाय माबाबाय सिङाव गस्ला गानबाय आं दा ओंखारखांखाबाय जाखाबाय माने साइकेल दिखांबानो माने आङो थब थाङा आरो ना टाइमा जाबाय जानायालाय खैथा जाखो 8:35 जाबाय आरो ना गाइस ओमफ्राय आं दा आं माने थब थाङा माबासो थांगोन आङो 55 53 फोराव थांगोन 8:53 फोराव स' गाइस आंखौ सापर्ट होलायदो माने सापर्ट होथाराखै फार्स्ट भिडिअखौ आं हेगारखांबायथ' ओमफ्राय आं खिन्थु 4 नामा भिउस मोनदों बान मोजां रेसपन्स सोरबा फैनानै खोनादो माने जानो अर्डार माने जोंहा न'राव दा रावबो गैया आरो ना आइयाबो माइ हानो थांदो ओमफ्राय आंना न' हारसिंसो ओमफ्राय आंथ' दा मबाइल लांफाया नालाय स्कुलाव बेनिखायनो नोंथांमोनखौ बेयाव गालांसै ओमफ्राय फाइनाल लोगो मोनफैगोन आरो ना सबाय बिमा खैथा दं सानना नायगासिनो नोंथ' जि गिदिरहा फाइनाल लोगो मोनफैगोन आरो जोंहा माबा गुमैबो फायोनो माने इयो आं गुमैखौ लोगो मोनफैनाय नंला बियो फायनानै ओंखाम जानानै गामसा ना मा नायगिरगोन होनदों ओमफ्राय गामियाव फाननाय आरो ना ओमफ्राय सोरबा फानोबा बायना लांसिगोन खोमा माने उबेरनि गारि सालायो नालाय गुमैया बैयाव रोङिया नामा बेयाव मानसि दोननो फैदोनो बेयाव बेनिखाय खाथि जाखायोना एसे ओंखाय हाबफायनो ओंखारबाय आरो ना ओंखामबो जाना थांनो ओंखारदों माने फुङाव ओंखारबोनायाव ओंखाम जायाखैनो इयो स' आइया संना गालांखादो दालिदो बयलार आलु भाजा ओमफ्राय आं सुफागौमोन ओमफ्राय दा जाना थांनोसै गुमैया फुंनिफ्राय जायाखैनो खारैबो लांफानो नामा ओंखारदो खारै सरना गालांखादो आइया एसे बथलाव स' नायलांबाय थादो गाइस आं दा फैनानै लोगो मोनफैगोन बोरमा फिसा जाथों माने दाख्लैनो जादों खैदिनसो जाखोबा आङो मिथिला दा फैना लोगो मोनफैगोन स' गाइस आं दा मोनफैबाय आरो ना स्कुलनिफ्राय दा माने दहायनो मोनफैनायालाय दहायनो मोनफैदो माने आरो मोनफैदो जाबायना दहायनो मोनफैदो आरो ना मोनफैनाया ओमफ्राय मोनफैनानै
माबा आङो मा होनो बोरमाया ओइ फिसा जादों माबा बोरमा फिसा जादों आरोना जोंहा दाख्लै स' माने आङो दहायनो मोनफैदों मोनफैनाया ओमफ्राय फैनानै गानस्लायबाय ओंखाम खुरना जाबाय खांसि बाथि सुबाय ओमफ्राय खांसि बाथि सुखांनानै सेख्ला लामा सिबबाय सेख्ला लामा सिबखांनानै आरोलाय मा दाबावनो गुमैनिफ्राय आं बुंदोंमोन ना आलासि फैगोन गुमै फैगोन होननानै आं लोगो मोनफैनाय नंला होननानै स' गुमैया माने बेदर लाना फैदोंमोन आरोना अमा बेदर जोंहा सानैल' ना आइदा आरो आंदोल'सो बेनिखाय 100नि लाबोदोंमोन गुमैया ओमफ्राय संना जालांगोनमोन खोमा ओमफ्राय संना जालांदिया बियो गालांना होनायखाय प्लास्टिक दोआबो गालांदो आरोना सुलाङाखै ओमफ्राय आङो फन खालामना खिथारबाय गुमैया बेदर गारबोदो होननानै ओमफ्राय आङो माखोथो बेदर होनबालाय सुबाय अमा बेदरमोन आरोना सुबाय सुनानै इयाव सायाव होना दोनदो आरोना मा होनो थिंसायावथ' नङा माने मा होनो मालि ना मा होनो आं बारा मिथियालै मावजि फैबाय थायोना जोंहा ओंखायनो थिंसायाव होनो हायाखै माने थिंसायाव दोननाय माने मावजिनि आदार मावजिनो होनाय जाखागोन ओमफ्राय आथिं आखाइ सुबाय देलायबाय माने थाव आरि लानानै लामासिम दसे थाबायनो थांदोंमोन ओमफ्राय ओइ दखानसिमहालागै थाबायना फैनानै भिडिअ अन खालामफैबाय आङो सानदोंमोन माने मोनाखाबायबो नालाय बिनिखायनो आं साननायखौ मावदि आरो माने आं मा सानदोंमोन मोनफैबाय दा आङो मोनफैनानै माबानो मा होनो नारें थाइसे दङलै बिफाङाव दिन्थिगोन आं नोंसोरनो जागोन लेमनानै जागोन होननानै आरो नोंसोरजोंबो एसे सेयार खालामगोन होननानै ओमफ्राय सान्दुङानो थांबाय बेनिखाय आङो जादिया लेमदिया माब्लाबा जागोन र' गाइस माबा खालिथ' 5 तारिखथ' स्कुल बन्द दंना बे खालि जागोन आं नायलांबाय नुगोन नोंथांमोना ब्लगाव स' आं दा नारें खिथानि माने थाइनै दङमोन माने थाइनैल' थाखादो बोसोरफ्रोमबो सेलेमा सोबजोबो नोंथांमोननिथिं मा बुङो आं बेखौ मिथिया माने बोसोरफ्रोमबो सेलेमा सोबजोबो फिथाइखौनो थाइसे मोनजाया देग्लाय भगबाननि अननाय ना मा होननांसिगोन बेखौ थाइनै मोनजादों आरोना थाइनै मोनजादों माने थाइनै थाइदोंमोन ओमफ्राय थाइसेखौ जाखांबाय ओमफ्राय दा थाइसे दंबावो थाइसेया बारा गिदिर जायाखै एसे फिसा ओमफ्राय बे थाइसेया एसे गिदिरमोन आरोना स' दिन्थिनि आं गाइस नोंथांमोना नै गाइस थाइसेल'सै मा खालामगोन बेखौ इयावनो दङमोन इयावनो जरासे खामोन इयाव थाइनै दङमोन आरोना थाइनैनि थाइसेखौ जाबाय ओमफ्राय दा थाइसे दंबावो बिफाङानो नै माबायदि नोङो नागोन ओइ जना दङमोन आं सानाबबाय गाइस नै आरो थालिरबो गायना होदोंमोन जाबोरफोरखौ इयाव गारफायजोबदो आरोना थालिरानो बिलाइफोरा मोनलांजोब्बाय नै आरो इथिं फांसे इ थालिरखौ मा बुङोबा आं मिथियालै आइयासो मिथिगौमोन मायाव बुंदोंमोन थालिरखौ नामखौ इथिं थालिर दङ नोंथां मिथिगोन र' कुवालिटि माबाया केमेराया माबा जादों फिल्डला इथिं थालिर दङ आरोना गाइस बिदिहायनो आं एसे फालुखौ इथिं मानसिनो गाइस फालुआ गय फुलि फांनैसो दङ आरोना इयाव मोननो हागोन ओइ नै गाइस फालुआ माया बुंहरनाङा दे जोंहा माने नेट गैया नालाय बेनिखायनो बेफोरखौनो दखना सरै मा सरै बेफोरखौनो सोंथेनांदों आरोना रा बायरानायालाय खानांसिगोन गाइस आङो 5 तारिख माने 5 तारिख माने स्कुल बन्द होनदों ना माने गुरु नानक ना मामोन गुरु नानकजों होनदों नामा मोनबा आं बावगारबाय मामोनबा 5 तारिखथ' स्कुल बन्द नालाय ओमफ्राय लोगोआ बुंदों ओजा लोगो न'से दङलै लोगो सासे इसानाव जलपाइ दंसोयो आरोना बेनिखाय जोङो जलपाइखौ जानो थांगोन सानदोंमोन आरोना जानो थांगोन माने लायगोन आरोना लायनाया ओमफ्राय जानायालाय न' जाफैगोन ओजाबो जानो हानाय थाइनैसो माने ओमफ्राय माने ओजा जाबा जाबाय ओमफ्राय जायाबा नैयाव लाना फैबाय आखाइ रेवदो गाइस माने थांनाय जाबाथ' माबागोन मा होनो बेखौ जानाय जानाय नङा
जिखुनु जाया आं नोंथाङा जाबाथाय नोंथांमोननो ब्लग बानायनानै दिन्थिखागोन फाथैयाबो जोंना मोनजोब्बाय गयानो गैया थाइसे गय बोराइ गय गोरलै दासो थायहांदों नालाय मोनजानो फाथैखौ थिनर' गाइस ब्लार जाजोबदो अ नै मोनजोब्बाय फाथैफोरा एलागै मोनहैबाय आरो मोनसे बाथ्रा माने जोंहाफोर मोनसे जादोंमोन आरोना भिडिअ बनायबा माबा गाइखेर जायोलै बेफोरबायदिनो जेंगार खारथिंग्रा जाबाय फिसाथारमोन दासो बाय देरहांलायलांबाय किउटि हिन्जावसा आं मिथिगौ गाइस दिननि माने आंनि आखाइ आरो थांफाखायोलै आं मिथिगौ गाइस दिननि ब्लगा एसेबा बरिं जाबाय जानांगौ स' बरिंबाबो नायसाबदो आरो ना नायसाबनानै आंखौ एसे मटिभेट खालामदो माने आङो नोंथांमोना नायबा आं डिमटिभेट अरे कहना क्या चाहते हो नोंथांमोना नायाबा आङो डिमटिभेट जागोन ना बोग्रि मा होनदों गाइस जायबा बोग्रिबो थाहैदो खोमा र' आं दिन्थिगोन नोंथांमोननो डिमटिभेट जायो आरो ना नोंसोर नायाबा फार्स्ट भिडिअखौनो नैसेबां नायदो मिथिगौ ना मिथिगौ एसेबां स' गाइस नोंथांमोना सापर्ट होदो नायदो गुसुङा ओरैबाबो मिथिखाबाय आङो दिनैनि ब्लगा एसे बरिं जाखाबाय आं नोंथांमोननो जेबोखौनो दिन्थिनो हायासै मा दिन्थिखो आङो नै फार्स्टनिफ्राय बुंनि आङो दुगैनो थांनायखौ लादिया फैनायाव दुगैना फैनायाव इन्ट्र' लाबाय इन्ट्र' लानानै फैबाय ओंखारखांबाय स्कुल थांनो ओंखारबाय ड्रेस गानखांनानै नोंथांमोनजों खनसे ओंखारबाय ओइ फैबाय होनफैनानै मा डाइरेक्ट दा मानो दिन्थिना स' थेवबाबो नोंथांमोना नायदो आरो ना एसे अनसायदो सापर्ट खालामदो माने आंबो दा बिगिनार माने आगान होजेनदो मानसिफोरखौ दिन्थिनो हायो जाहाथे आंखौ बिराद मानसिफ्रानो बुङो आरो ना आं उनाव बुंबाय थागोन नोंथांमोना सापर्ट खालामबानो स' उनाव बुंगोन आरो आंखौ मा बुङो आरो कमेन्ट खालामदो गाइस नोंथांमोना मा सोंनो गोसो दङ आंनाव कमेन्ट खालामबानो जाबाय आङो गासैनिबो रिप्लाइ होगोन माने आङो कमेन्ट सेक्सनावबो होगोन ओमफ्राय भिडिअबो लाबोगोन आङो रिप्लाइनि किउ&ए भिडिअखौनो होनना हमना ला आंनियाव साबसक्राइबाराथ' नोरैखा जिर'खा माने साबसक्राइबार एसे बारिबा गोसोआ एसे खुसि मोनगोन आरो ना स' जेबो नङा जालांगोन बेफोर उनाव थ' भिडिअखौ नोंथांमोना नायबानो जाबाय साबसक्राइब खालामबानो जाबाय लाइक शेयार खालामबानो जाबाय स' आं नोंथांमोननो मा दिन्थिनो ओंखारदोंमोन लोगोफोर फैदोंमोन ओइ दाख्लै बावै जे जोंनि खाथियाव एक्सिडेन्ट जादोंमोन ना सासे गथ' एक्सिडेन्ट जादोंमोन बेखौनो एक्सिडेन्ट जानायनि भिडिअ सीसीटीवी फुटेजाव माने सीसीटीवी अरे कहना क्या चाहते हो सीसीटीवी बुंनो रोंला सीसीटीवी केमेरायाव नुजादों आरो ना एसे क्लिपा ससे जेनेबा मानसिखौ एसे ओरै बिरखारलांनाय गथ' फिसा 4 बोसोर ना मा होनदो आं हायरावबाय र' गाइस ओरै सौफ्लालांदों आरो ना मानसिखौ माने बिरफालांफाखादों मानसि गथ'आ 4 बोसोर एलपिफोराव फरायनायमोन खोमा थाइगेर खारिनो बिनिनो आरो ना स' बिराद दुखुनांथाव जादों खोनानानै बिराद दुखु मोनदों स' गावबा गावनि बिमा बिफाया एसे केयार लाबानो जाबाय गथ'फोरखौ माने दानि जुगावथ' गारि सालायनायनि मानसिफोरा गारिखौ स्पिड सालायखायो बिनिखायनो बाय एसे थाल लाबानो जाबाय आरो ना लामाफोर बारनोबा स्कुलफोर दोनहैनोबा एसे आखाइफोराव हमना लांबानो जाबाय माने बेखौथ' आं खोनानाय बायदिबा हारसिं ओंखारबोदोंमोन आरो ना बिमानै ना मा जायो बिजों आं निउसखौबो फुरा नायजोबदिया ससेल' नायदो माने खामानि दंमोन ना बेखायनो एसे केयार लाबानो जाबाय गावबा गावनि बिमा बिफाया सानना नायबा बिराद दुखु मोनो आरो ना बिमा बिफाया इमान खस्थ' खालामनानै फेदेरबाय फोलावबाय इमान देरखानाय गथ' बिदि जानानै गोमाबा सोर दुखु मोना जानो ना स' बिमा बिफाया एसे केयार लाबानो जाबाय ना मा होनो
जोंनि खाथिनिनो जायो स' गामि दाबसे बारबानो मोनो आरोना लोगोफोर स' आं नोंथांमोननो बोग्रि दिन्थिनो ओंखारदो माने मोनाबायबोना क्वालिटिया एसे ल' जाखागोन आरो माने मबाइलाबो खम दामिखा केमेराफोरा मोजां नंखाया स' स्टेबिलाइजनाय गैया आरोना स' आं दिन्थिनो आरोना नोंथांमोननो बोग्रिखौ ओइ बारियावसो लांनि आं गाइस बोरमाबो दसे गुमहैनांगोन बोग्रिखौ दिन्थिनानै आङो भिडिअखौ एन्ड खालामनोसै बेयावनो ओमफ्राय आं बोरमा दसे गुमहैनोसै लामायाव नै बोरमाया ओरैलै आदार जाथाराखै माने उदै बुंथाराखै दिनै माने आं मोनानासो मोनफायोना न'आव रावबो गैया ओमफ्राय आइया माइ गायनो थांदो दोस्लायनाय मानसि गैयाना बेखायनो स' बोरै दिन्थिनो गाइस नों क्वालिटिखौ नायलाय जि बोरैबा जाबाय बोरमायानो उदै बुंथाराखै गाइस ओइ बोरमा फिसा नै स' गाइस आं दा नोंथांनो बोरैखौ दिन्थिनोसै ओइ जुम खालामबाथाय बोरैबा गावस्राजोबलै आंना केमेराया गाइस ओइ नै नुदोंना नुदो एसे सिनदो आरोना बारा नुवाखै थाइसाबदो देग्लाय थाइनायालाय स' गाइस आं दा भिडिअखौ फोजोबनोसै आरोना माने मोनाबायबोना ओमफ्राय माने मोनाबायबोना बोरमाया आदार उदै बुंथाराखै बेखायनो आङो एसे बोरमाखौ लामायाव एसे गुमहैनोसै माने नङाबा दा आइया आरो गांखो हाना लाबोगोन होनदो लाबोगोन लाबा आं बेखौ मिथिथ'ला स' गाइस थेवबाबो लाबाबो जानो हानाय ना होमबा हाजिरासो टाइम थोस्लाबाबो जानो हानाय बेखायनो आङो भिडिअखौ एन्ड खालामनानै माबाखौ बोरमाखौ लामायाव दसे गुमहैनोसै बाय बाय गाइस लोगो मोनगोन नेक्स्ट ब्लगाव आरो भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोजां मोनबा मोनाबाबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना लोगोफोर स' बिदिब्ला बाय बाय see you next video